खुलुमबाय लोगोफोर, बरायबाय आंनि बे आवर नार्जारि चेनेलाव। दिनै गलाघाट थांनाय नैबे दै फुख्रि लामा सिमान्त ओमफ्राय थांगासिनो आरो दा थांदोंमोन दै फुख्रियाव मिस्ट्रि न' बानायग्रा बांगालफोरखौ सोंनो थांदोंमोन। माने जोंनि नङा आरो न' बानायनाया, आयं मोनहासो। ब्रादारजों आंजों थांदोंमोन, ब्रादारा सालायगासिनो दा सोंनानै थांगासिनो आरो गलाघाट रड लानो 10 कुइन्टेल लाना फैग्रोबाय। लागासिनो ओमफ्राय बे न'आवसो दाबिं भइसखौ सोनाय जाबाय, लामायाव सोनो रायज्लायनो हायासै। सिउ सिउ बार आवाज मोजां खोनाया रायज्लायनो। मबाइलजोंसो बानायो नालाय आं। नैबे सिलिगुरि चार्ज बारबाय जों, सिलिगुरि बारस'बाय आरो बारस'नानै भेलखि मोनलांसै। नैबे सिलिगुरि दुब्लि गेजेर लामा लोगोफोर नायलांबाय थादो आंनि बे आवर नार्जारि चेनेलखौ। बोथोरा दिनै थान्दा ओरैबायदि गरम। गाज्रियै ना माथिं थांदों दं मैया? न' सिङाव उन्दुनो हाया, मा खालामाबो गरम मोनदों। आंना बिदिनोसै, मावलाबाय थायो, माबा माबि जालाबाय थायो नालाय। माबा माबि माने सुइंगाम जायखिजाया गय जानाय आरो ओंखायनो हाथाया माराम। हाथाया आंना आरो लेट्रेलै आंना भिडिअफोराबो आरो नागारनो सानदोंमोन, हास्लाबासै। भइस सोनांगौ नालाय आं रायज्लायनो माइक लादोंबाबो जायासै आरो माथोआ मोजां फैनाय नङा होननानै। लोगोसे नायलांबाय थादो आरो मा जायगाफोर जोंनि जायगाया
लाजोबनो हानाय नङा भिडिअखौबो सब माने एमबि बुहुद जानायजोंथ' खोथा नङा नेटनि प्रब्लेम थाब हानाय नङा आरो मोनसे आरो सेकेन्ड पार्ट बानायबावनांगोन ब्लग सेकेन्ड पार्ट होबासो जागोन आरो होनबासो देखायजोबनाय हानाय बायदि जागोन गोलावद्राय जायोना भिडिअआ नहले 16 मिनिट जागोन आरो भिडिअआ आरो नै आरो फिदिंनानै देखायनोसै खनसे बोरैबा नांलायलाङोना गिलायलाङो बाइकआव मामुलि स्पिडाव सालायदों नुवाखै हेलमेट गाननाय आरो बे खोनाबाङाना ब्रादारा गोथां मामुलि अख्राङाव नायजोबो बेसेबां दुब्लिनि बेसेबां मोजां नुदों बहुद गोबावनि उनावसो गलाघाट सहैगोन आरो आं दिनै गलाघाट थांनो मोनदों आरो लकडाउन जाजेननायनिफ्राय दिनै फार्स्ट थांदोंमोन आं बेंक एकाउन्ट माने KYC नांबाय थादोंमोन आरोना आंनिया बेनिखायनो थांबायबो अखानायैनिफ्रायनो लकडाउन जेखिजाया आंना एकाउन्ट क्ल'ज जानानै दं आरो खुलिनो साननानै खुलिनोनो हायाखै दाबो होनबाबो दिनै खुलि गलाघाटखौ नायनो थांनाय जानोसै आरो बहुद गोबावनि उनाव मारै जादों सिगाङावथ' रेड जन गोलैदोंमोन ना जोंनि गलाघाट डिस्ट्रिक्टआ रेड जन गोलैनाय ओंखायनो दिनैसो फार्स्ट गलाघाट बेसेबा गोबाव 4 मास बारबाय गोबावानो जाबाय आरो बिराद गोबाव नुयि बायदि मोनलायदों आं गावखौनो दंफां साया मोनलांदों आरो बिदिनो थान्दा गुसु बार